खुलुमबाय। दिनै 6 मे 2024 समबार। बाक्सायाव आरोबाव मिथुन मोसौनि दुंहाव थासारि। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निकासि ओनसोलाव हाग्रानि मिथुन मोसौआ सानै सुबुंखौ गाग्लोबनानै जोखोम खालामदों आरो मिथुन मोसौआ ओनसोल नाङैनो मानसिफोरखौ गिहोखांदों। जोखोम जानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय मदन निर्मला आरो राजेश तिर्की। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ओनसोलाव फंबायआ गावनि असे बिदाखौ बुथारदों। बिदा आरो फंबायनि गेजेराव नखरनि बाथ्रानि सायाव नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। बुथारजानाय बिदानि मुङा जाबाय रातनु तापना, 48 बोसोर बैसोनि, आरो बुथारग्रा दायनिगिरि फंबायनि मुङा जाबाय सालु तापना। जाथाया जाखांनायनि उनाव सालु तापनाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। कक्राझाराव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गाग्लोबनाय। इउपिपिएलनिया बिपिएफनिखौ गाग्लोबदों। इउपिपिएलनि माखासे मावथिफोरा बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि नखराव अन्थाइ खुबैदों होननानै प्रहलाद ब्रह्मआ अजद दैखांदों। दिनै मोनाबिलियाव फुंनि मोनाबिलिनि 10 बाजिसोआव इउपिपिएलनि माखासे दुस्थिथिखारि मानसिफ्रा आंनि न'आव फैनानै अन्थाइ खुबैलांदों। ग्लासा बायजोब्बाय, गेटखौबो खुबैबाय, माने बुख्रुबलागाना गालांजोब्बाय, थिङा जिनानै दङ। जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय बे बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं सानमोन। बे सानाव जोङो फोसावदिंखांनानै न'आव हाबनानै थाफैबायमोन। बे समावनो दिनै माखासे दुश्मनफ्रा आंनि न'खौ एटाक खालामदों। आं दुखु फोरमायदों। बेवहाय मोनसे गणतन्त्र रायजोआव बेबायदि खालामनो नाङा। आं दिनै गोख्रों भाषाजों रावजों सोंखारिदों जाहाथे बिदि खालामा। बिथांमोनहा गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दं। जेखि पार्टि खालामा मानो खालामनो हायो। बिजेपि खालामनो हायो, इउपिपिएल खालामनो हायो, बिपिएफ खालामनो हायो, कंग्रेस खालामनो हायो। बे जाबाय गावबागाव अधिकार। नाथाय बेबादि जोंनि सासे आं जे कर्मी बिपिएफनि आंनि सायाव हामला खालामनाया जोबोद दुखुनांथाव। ओंखायनो बिथांमोना बिदि खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आं दिनै पुलिस प्रशासनखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोना बे दोषिफोरखौ जाहाथे गोख्रै हमनानै साजा होयो, जेलाव सोयो। आरो जुदि पुलिस प्रशासना खालामा, निस्सय जोंनि राजनीतिक दला बाध्य जागोन आइनखौ आखायाव लानो थाखाय। बिनि थाखायनो ইয়াৰ দ্বাৰাই মই পুলিচ প্ৰশাসনক অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ, অতি শীঘ্ৰে এই দুষ্কৃতিসকলক কৰায়ত্ব কৰে। এখেতসকলে মোৰ ঘৰ আজি সন্ধিয়া 10টামান বজাত মানে চিল ধুলিয়াই পেলাই মোৰ মানে খিৰিকী আৰু দৰ্জাবিলাক আজি ধ্বংস কৰি দিছে, ভাঙাই দিছে। ইয়াৰ কাৰণে এখেতসকলক আজি বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে, কৰায়ত্ব কৰিব লাগে। অন্যথা আমাৰ বিপিএফ দলে নিজাববীয়াকৈ আইনৰ হাতত ল'বলৈ বাধ্য হ'ব। देहायाव माबा मोनसे एटेक मोनदों नामा? देहायाव जेबो एटेक जायाखै। माने खोरखिया बायनानै, ग्लासा बायनानै अन्थाइया सिङाव हाबलांदों। खोरखिया बायलांजोब्बाय। दा बे दुखुनांथाव हाबाफारि बिथांमोनहा मानो जे बिदि खालामदों ना जेनगोनखौ मिथिखाखो ना माखो? गावसोर एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ जेनखाबाय साननानै जोंनि मावथिफोरनि सायावसो बा आंनि सायावसो बेक्तिगत बिथांमोनहा एटेक खालामबाय। बे जाबाय गणतन्त्रखौ सिफायनाय जादों। बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे प्रशासना नांगौ रोखोम राहाफारि जाहाथे लायो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।